खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनो बावहरनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय दिनै जोंहा गामियाव ओइचएस पास जानाय आरो एसएसएलसि पास जानायफोरखौ बरायगोन आरो माने बिसोरनि थाखाय मिटिं दङ। ओमफ्राय दा आङो बे मिटिङावनो फैबाय। नोंथांमोना आंनि बे गोदान भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थादो। बे मिटिं जानाय जायगासिम आङो इ-रिक्साजों फैदोंमोन। बे जाबाय जोंनि गामिनि गारजा, बेयावनो जागोन मिटिङा। गोबां मानसिफ्रानो दासिम नुजाफैनो हाथ'वाखै। दा लासै लासै फैगासिनो बिसोरबो। ओमफ्राय रावबो गैथ'वामोन आरोना, एसे मानसिफ्रा खममोन आं सहैनाय समाव। आफादगिरि मासि आजावनो थिननायलाय आं आफादगिरि मासिखौ आजावनानै दिनैनि मेलखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम सामलायलांनो थाखाय आखायाव लाबाय। दा बाहाय नुजाफैनो हानाय जोंनि हांख्रायजानाय आलासि साबायखर थाबाय बिथांनिसिम गोथार सिनायथिखौ सुबुंफोरा देहायारि माखासे आर'नाइजों बरनायनानै फरायनाय जाबाय। बिनि उनाव दङ मनज बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनाय खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय खावलायनाय जाबाय। बिनि उनाव दङ सारिनि बसुमतारी, लोगो फोरोंगिरि बासुगाव गोजौ गेजेर फरायसालिनि सारा बोसोरजों लोगोसे दंफायो, बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनाय खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानाय खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम गावनि गोथार सिनायथिखौ होनायनि थाखाय। बिथाङानो जाहैबाय कृष्णा गयारी, जोहोलाव सोमला बसुमतारी फरायसालिनिफ्राय बिथाङा 67.5 जौखोन्दो नम्बर लानानै सेथि मासिआव उथ्रिसारनो हादों। दा बिथांखौ बरायदों जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि देबारसेन ब्रह्म आरो बिथांनि मान बिलाइखौ जोङो मोननैखौबो खनसेयैनो हरफाखाबाय। मान बिलाइजों लोगोसे जोङो मोनसे मान बिलाइजों लोगोसे आखाइखौनो आखाइ खालामनाय जाबाय गासैखौबो। मान बिलाइजों लोगोसे बिथांनि जौखोन्दोआ 67 जौखोन्दो जोहोलाव सोमला बसुमतारी फरायसालिनिफ्राय। दा बिथांखौ बरायदों जोंहा जोंनि बासुगाव गोजौ गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि साबिथ्रि बसुमतारी, बिथांजों लोगोसे फरायसानि बिमा बिफा बिथांमोनखौबो बरायबाय। जोङो मान बिलाइजों लोगोसे गांसे लेखा आरो गांसे खाता लोगोसे खोलोम आं दहायनो बुंनानै दोनखादों। जोङो सरासनस्रा सानजारां क्लाबानो जाथों बा रायजो आफादानो जाथों, जोङो रांखान्थियारि जेबो हेफाजाब होनो हायाखै। आवग्रिनो हादों रुक्मिणी बसुमतारी, लोगोसे बिथांनि बिफा एनलाराम बसुमतारी। बिथाङा थांनाय बोसोरनि सिगां मेट्रिक आनजादावबो सेथि मासिआव फैनो हादोंमोन, नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेनो बै समाव कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन जादोंमोन। दा लकडाउनाव पास जानाय फरायसा बिथांमोनखौ जोङो बरायनाय जायाखै, माखासे दान्थे बिदान्थे थानायनि थाखाय। ओंखायनो थांनाय बोसोराव बिथाङा जिहेतु सेथि मासिआव फैसारनो हादोंमोन, बिथांखौ जोङो बरायनो मोननाय जायाखै। दा बिथांखौ जोङो दिनै एसएस मोगथां बसुमतारी, बिथांनि फरायसालिया जाहैबाय बासुगाव जुनियर कलेज।
बिथाङाबो थांनाय मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजनमोन खिन्थु दुखु गोनां बाथ्राया दहाय आं होननाय बायदि कर'ना भाइरासनि गेजेरजों बिथांमोना जिहेतु क्लासबो जायाखै अनलाइन क्लास जानानै जिहेतु फार्स्ट डिभिजन पास जादों। हाय गाइस मिथिगा जोब्बाय जोंना ओमफ्राय न'आव थांफिननोसै माने भिडिअ बानायबाय बानायदों लोगोफोर जों दा न'आव थांफिनगासिनो दङ। दा आर'नाइखौ गांनै हरदों आंनो मोनसे सोनानै होबाय ओमफ्राय मोनसे ओरैनो हरदों बेखौ आइनो हैसै ओमफ्राय बाबानो गांसे हेलो लोगोफोर आं न'आव सफैबाय ओमफ्राय नै आंनो होनाय आर'नाइखौ आङो मा होनदों जोमदों ओमफ्राय नै बेखौ आं ओरैनो हरदों एक्सट्रा ओमफ्राय बेखौ आं बिमानो हैसै मेला मोनथारनिखौ मोना न' मोनफैबाय आं दा। लोगोफोर फैनाय लोगो लोगो आं आइनो आर'नाइखौ होबाय ओमफ्रायो आइया ओंखामसो जागासिनो दङ। नै लोगोफोर बेयाव मा हरदों नायनोसै आसामनि समाज आरो हारिमु लेखा ओमफ्रायो खोथा ओमफ्रायो सल' बेनोमोन लोगोफोर बाय बाय।